रेडी आंहा आं गहपुराव दंफैयो लोगोफोर गहपुराव ओमफ्राय गहपुरनि हाजोआव थांनो नागिरदों नैबे जोंनि आब'नि फिसाजो दाबो फैया गारि नेगासिनो गारि गोथौ नामालाय हलंगि दैमा नायो लोगोफोर हलंगि हाजोनिफ्राय फैनाय ओहो गैया थै आंना सिन्देला दै बिबाथाय गाबो माबा ini asli golernya. Foजावलाय. मा बुस्थु बे? माबालै मा होनो जुमानसि ना मा होनो? ओइ खोसाबायलाय। मोजां नङालै आंनो मावग्रा। मिथिखाबाय दां बेना आदार होनाय माबाफोरखौ। आदार Cimana legasnya malah ini, modem kulainan dong. Bangki. Ayo di rumah sama yang gila malah. Bangki. थाबायबाय था आंनि केमेराया मोजां जाया मानसिया जाखो मावलाबायगोन जि दा नायलाय ओरै लामाया थब जाबा मोजां जागौमोन ना ओइ जों फैजायामोन ओरै गिदिंनांगौ गिदिंनायसो ना ओरैनो अंखा थाम्फै अंखा Hindi Inggris dia nama. Hindi Inggris ya, sosum. No. Sigang. Oke, Hawaii. Hawaii. Macam macam mana? Kufuga danger le. Orang ada. Musa, ayo, musa anda biar, honek kurele bang jibai, jibai sang, siapa sial?
फाइलावलाय सोरबा Chimpanzee. लाइटखौ नुदोंना नुहुराखै बेलाय जाम्बाया दै गांदां दै लोंसै मुफुर दं बहाय लोगोफोर मुफुर मानै गोजोथार ओइनो माथाम नै दरजा खुरख्रावगासिनो इथिं मासे दं इनो जा मोजां जिरायना दङ इनो आयु जि मोजाङैनो आयो दै लोंलायदों थालिर लाबबा हामगौमोन लान्जाया जि गोलावखा आयु मैखौ दैखांलाय गोलाव मानै लोगोफोर थांफिनसै जोङो दा बेनिफ्राय बे जायगानिफ्राय ओंखारख्लायबाय थांसै बाय बाय